दा खालामानो भट सिलायनाय दावराव जालायनायनि सुथुफ्रानो दाबो खाराखै। गुमै गुमैलै सोर जोंसोलै गुमै। सोरजोंब्रा भटनि बाक्सखौथ' नोंनो मोनदों। बे बाक्सआवनो नों गोदो गोदो उन्दुलांदो। खालामनो गालांखो मा सुनि जाखो जोंनि खाफालालाय आदा बे जायगायाव बारा गोबाव थानो गाहाम जानाय नङा बाजै नोंथ' रान्दि जाबाय बाजै Dora ke kau? Hai puri. Orgeng aise agal se lokam nifre kharkama. Orgeng kharkama bodong. Gaya to. Gaya so. Ma gaya. Ha. Gaya sar. Kuna kula jeri mana kerja bajeng. Kalasang budi. Dan salah mojangi mojang khom jathok. नङाबा गुलि हरदार होनाय जासिगोन सोर आमसाय आयै अरजा गुमै दा पुलिसफ्रा फैबावबा नाथाय खैफोदनि सायाव खैफोद जाबाय मा खैफोद आफा मा खैफोद हारा जोंफोरखौ सोरबा गावथारनानै गालांबाय मा अरगें आफा नों बे जायगायाव गारना ओंखारदो आफा दिनैनो दानो आयै नोंखौ गारनानै जेरावबो थांनो हानाय नङा आयै नों जेरैबाबो थांथारनांगोन फिसाला नङाब्ला नोंखौबो सानसे सुथुरफोरा नागारनाय नङा आयै आंनि खर'आव मेथाइ हरनांगोन आं आरो सासे फिसाखौ खोमानानै लानो लुबैला नों सैथोथारब्ला आं बायदि साब्रै बिमानि बोर सारस्रिनो हानायसो थाबांगोन फिसा नों देरहासारगोन थांगोन फिसा नों थांगोन आयै आयै
नै आदा लांसा जोबोद दिनै बुथारथारदों बानायसो नों जोंहा जेबो खिमान गैयामोन भटनि समाव एसे एनै दावराव दावसि जादोंमोनब्लाबो सासे मोजां मानसिमोन नोङो नों थैलांदोंमोन बर' हारिहा गोबां खहा जालांबाय रायजोफोर सोमखोरा बेबादि अबथिरा थैनांनाय नङामोन दिनै जाय मानसिया सोमखोरखौ बुथारदों बे मानसिजों सोमखोरनि बिसि बिबारिहा सोमोन्दोनि केलेंकारि दंखोमायोमोन आरो लोगोसे बे केलेंकारिनि बदनामखौ रायजो राजानि मेगननि आन्दोआव दोनखोमानो बै मानसिया सोमखोरखौ बुथारदों रायजोफोर बे बुथारग्रा मानसिया रावबो नङा नों अरगेंआनो पुलिस पुलिस Stop it! Hei, दावराव दा खालाम नै सानस्रि नुदों अखालि उन्दुनायनिफ्रायनो दाबो सिरि मोनाखै Get up! Get up! Gila dia iPhone. Dia mulut di pelan dari lambat.
mỗi mà rồi mỗi rồi 아무리 비싸서가 홈런을 하려고 그래. 넉그레 홈런이 나와. 넉그레 홈런이 나와. Nang belang nama, langsada nengar, gawen, daulah kunai gesherbana, bayi haji gajahuni tansalyo, langku langnane buli hunai jasikan, langsada, ayo, angma kalam pelanggar. Ada, angko abor nari tamu gay. No. Ada, ni angko mugi bay. Ang ning dai ni kiri ada. Ay papi. Ada. Neng angko ni mahanga ba. Miti kade. Ada. Ang burbe. Mulukau. Gelia. People please have it. I'll go for the police and then no, that. Ada
말하고 데일리야. 데일리야, 어디냐 데일리야, 내리다 사지마 왕과 봐. 루파마, 루파, 루파. मैं कमरे थाने नहीं रुपानी, हे आए रुपा, मगर से कमरे माउथ करेंगे। Lagi nggak ada. Itu saya kebanan nih. Si Puba saya deh. Lupa. Anthony ni only one once. Natai. Rai itu beda ini tak. Minggu. Iwa agenda lupa. Dengan itu, dia berdatang sih. Minggu kerja kebalan deh. Lagi nggak ada. 산님이 지나네 문맹하니 나 다이 말해봐 오라니 왜니 몰라 나게르가 뭔나이 너리야 미리바정 ሰር고 뿌리 허고 라이크 너 혼자 마사를 라이저펄 베니 타카양 여분 라이저펄 앙이 비사지를 과는 호가를 라이브라 앙이 비사지 걷는 철에 가을네 불리하나 랑가 आं जेरैब्लाबो थैखानांसिगोन जेब्ला दैसानि बिखायावनो बाज्रुमनानै
गोदैसिनो बोरबानि न'आथ'